아유. BIRDAO 니 운치 서봐 동어 가면 사전에 고랑 구둥구둥. 아이 비사님 비군 너라이 스타일 맞나 이제 리카. 자라 이제 부탁 되어나이나. 우리 수학기 너무 잘하는 거 하면 지금 쟤. 왜 그거는 없을래? 타와 구둥구둥나 랍사랑. 구둥구둥나 가통 Hello लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो नै थफ्ला थफ्लि लाना फैलायबाय माने गाबोन हाबा दङ नालाय ओमफ्राय ब्राइडेल मेकआप खालामनो थाखाय फैबाय आरोना हर थाफैखाबाय नङाबाथ' फुङावहाय हाखु दाखु जानो रेडि जानो हायाना ओमफ्राय बेखायनो जोङो एसे एडभान्सनो फैखाबाय आरोना फुङाव थांसिगोन माने खाथिसिन जायो नालाय बिनिफ्राय ओमफ्राय जोंनि न'निफ्राय एसे गोजान जायो बेखायनो जोङो एडभान्स फैबाय लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय थादो होमबा ना दिनैनि ब्लगखौ नै फ्लावारा ओमफ्राय स' लोगोफोर होमबा नायलांबाय थादो ना आं दिनै मा खालामो दिनै दाहाय मोनासिमाव मा खालामो माने दा बेलासिनिफ्राय आङो ब्लग खालामबाय ओमफ्राय गाबोनसो खालामगोन नालाय मेकआपा ओमफ्राय दा नै सौफैबाय लोगोफोर होमबा नायलांबाय थादो होमबा ना स' आं माबा देखायनो लोगोफोर नै माबा बिदों बोरो नै लोगोफोर बे फैसाखौ मा खालामो जाखो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 दङ नै लोगोफोर नोंसिनि अननायावनो सानफ्रामबो बेबायदि गुरलाब गुथाब देनो मोनबाय थायो नङालाय गोसोथोनायसो हरदों ना आंनो गोसोनाय हरदों आं गोसोथोनाय जाय गोसोथोनाया आंनो फैसा हरनो हाया बेबायदि बयफ्रेन्ड लाया आं गोदान है नायनो मा गोदान ग्लबाल लायनो दख'ना गोदान गामसा गोदान नायो मालायसो बेयाव मा लादों एबो दख'ना पिकिं खालामनो थांनो नै लोगोफोर जोंहा दा ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै आलु माबादों आङो सैदों आलुजों बयलारजों संनोसै ओमफ्राय दालि जहल खालामनोसै लोगोफोर दिनै नोंथांमोना एसे संनाय देखायनोसैलाय आरोना आङो माबायदि जायो नोंथांमोना देखायनोसै दाहाय संनानै ओमफ्राय गोथाव जायाना जायो आं दा मानसिफोरनाव सोंगोन आरोना बिरदावनाव सोंगोन आङो बिरदाव दंफैयो नालाय बिरदावनाव सोंगोन आं दा गोथाव जादोंना जायाखै ओमफ्राय अदाबाव संगोन अदाबाव दा ओंखाम संगासिनो देखायदोलाय बाल आलासि जाफैदों आङो आलासि जाफैदों माने गाबोन आं बुंखादोंमोन दहायनो गाबोन मेकआप खालामहैनांगौ दङ बेखायनो जोङो एडभान्स फैना थाफैखाबाय आरोना माने न'निफ्राय फैनो एसे उसुबिदा जायो नालाय गोजानद्राय जायो ओमफ्राय आं न'खौ नुवाखै ओमफ्राय बेखायनो जोङो दा बिसोर मा होनो जाय मानसिखौ मेकआप खालामगोन बिसिनि खाथियाव दंफैयो आरोना बिनि बिनानाव जाहैबाय ओमफ्राय गाबोन थांनोसै ओमफ्राय बेखायनो दिनैहाय मोनायाव एसे संनाय खावनाय देखायनोसै आरोना लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय नोंथांमोना नायलांबाय थादोंना होमबा गाबोन लोगो मोनफिनगोन नेक्स्टआव ओमफ्राय जायफोरा मेकआप खालामनो गोसो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बारा बिनिबो नङा एसे खमनिनो खालामना होगोन आङो सिम्पोल मेकआप ख्रिस्टान लुक एन्ड गासिखौबो हायो होमबा नायलांबाय थादो जासिगोन ना मा बार हनो जानोसै बार गाहासै थावा जायो जाबायहाय ना आलुआ बल'बल' जाखागोन इयो जाबाय दालि सोमना दोनबायनायाव दालि सोमना दोनाबाबो जायोलै दालि दाना माबाखायो संबानो माबाखायो रुगाखायो होमबा सोमना दोननाय थाबाय सामब्रामाथ' गोमोन सामब्रामा गोमोयो मोननायनिसो खोमा सामब्रामानो नै बयलार लाबोखाबाय लोगोफोर बारानिबो लाबोआखै लोगोफोर नै लाबोबाय दा संना जानोसै
आं जेबो होआखै लोगोफोर बेयाव माने आं सामब्राम होनानै जानो बायो माबा दालिखौहाय खालि सामब्राम गुफुरल' दा देना होनोसै ओमफ्राय दुन्दिया गारस'नोसै आरो आं बांसिन रुनाय स्टाइल मोजां मोनो ओमफ्राय थावखौबो एसेल' होदों आं मुख्रासेल' आं दालिफोरखौ बांद्राय थाव होनानै जानो बायो रुनाय स्टाइलखौ मोजां मोनो आं बांसिनानो नै लोगोफोर सामब्राम हाबाय आङो बानलुबो दङ नै सिङाव बानलु हाबाय ओमफ्राय नै आरामनो आङो बे नै आं बे दालि एवनायखौहाय आङो माबायाखिसै जायो डाइरेक्ट थाव हरबाय नो दा सामब्राम हरबाय आङो आयौ बैयो दालि नाङायनोसै आङो सबाय थायाखिसै आङो बानानै गोजां बोथोराव बायोहाय लोगोफोर आङो नोङो सामब्राम हरबाय खाथियाव थांनो थाखाय बेबायदिनो केमेरामेना दोननाया बिरदावसो सामब्राम हरग्रोबाय आङो मा मा दं देखायजोबनांगौ लोगोफोर आंखौ देखायदों हालदैखौ दा होनोसै नै बे मा फिथाइ आंखौ रोङि बायदिल' फोरोंगासिनो दङ माने मायाव सामब्राम लादोंमोन नालाय आंखौहाय दोनना लाबोदों बेखौ दोनहरदो लोगो आयौ ओमफ्राय बिबाय थायो नामा नै बेदरानो लोगोफोर जा यामि यामि जानोसै लोगोफोर नोंथांमोन दिनै संनानै देखायनोसै आरोना आं दिनै माबायदि सङो ओमफ्राय स्पेसियेल सोर सोर बयलार जानो मोजां मोनो नोंथां कमेन्ट खालाम आं बयलार जानो मोजां मोनो ओमफ्राय आङो लकेलखौसो बारा जानो मोजां मोनबावा मानो होनबा बयलारा बांसिन मोदोम मोनजायो नालाय बेखायनो आरो आंना दा नै गोजा गोजा जाहांबाय ओमफ्राय दा नोंहाबो ब्राउन होननांगौ बाल ब्राउन कालार जाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर ओमफ्राय नै बे बेदरा दाहाय एवबाय थानायावनो बे गोजा जालांखागोन नालाय नै दा ब्राउन कालार जाखाबाय थेवबाबो हरनोसै सोरबा सोरबा माबाथारो आरो जा ब्राउन खालामथारो ओमफ्राय नै हरबाय आं लोगोफोर नै लांबाय थादो हरबाय आं लोगोफोर नै बेखौ लां मोजां नुदों दा गुवार जानाय रोंनायाव सिगाङाव गेजेराव इसेखाथ' देखायदोलाय बार मोखाङावनो बयलार बयलार होनोबा बयलार लोगोफोर बयलार दिनैसो पार्टि नै भिडिअ'आ सोरजोंबा अनलाइन दङदां नायहाय बे हालदै हरदो बाल हालदै हरलाय हालदैखौ हरदो बाल जानला मोनला संला जाबायनो संलाबायना जानोसै लोगोफोर मानो होनबा माबाना गोजां बोथोरबो नालाय बारा माबा गैया न' केमेरामेन फकस केमेरायाव नुजानो गिदोंनो ओमफ्राय जा खागासिनो दङ खना खनानो हालदैया बारा नाङा ना आङो बारा नाङा ना संख्रि हरनोसै लोगोफोर हालदै मस्ला मस्लि ओमफ्राय मस्लाखौ हरखादो दे आंनि संनाया माबायदि जायो नायलांबाय थादो आरोना नै मस्ला मस्लि देनायनि आरोना नै बेयाव संख्रि हालदै हरखाबाय आङो नैबो सामब्राम गुफुर मस्ला मस्लि गासिबो देनायनि आरोना ओंखायनो हरनोसै आं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर एसे र' देनानै माबागोन दै थावजों फोमोननांगौहाय गोथाव जायो आं दा बेखौ खोबहाबना दोननोसै लोगोफोर नै बेबायदि खोबनांगौ आरो लोगोफोर नोंथांमोना नायबा सोलोङाला अरा बारा गैलानै लोगोफोर अरखौबो ओरै नारसोनांगौ नै बिदि जाबाय नायनोसैलाय लोगोफोर अराव संनोबाथाय माने आंना ओंख्रिया एसे खामनो नागिरो लोगोफोर मानो होनबा अराव नांगौनि बारा जोंनो नागिरो नालाय ओमफ्राय अरखौ मोजां सुखाबानो माने माबा जायो
सेक्टर हमना दोनथ'नोसै ओमफ्राय बेनि उनावहाय टमेट' होनोसै आलु होनोसै लोगोफोर स' लोगोफोर संनो रोङाबाबो संनोसै आंथ' गोदोनिफ्राय उन्दैनिफ्रायनो संखायो ओंखाम ओंख्रिनो ओमफ्राय थेवबाबो माने संनायनि ब्लग बारा होआ स्टेप बाय स्टेप देखाया ओमफ्राय मालाबा मोजां माने भिडिअ लाबोनोसै स्टेप बाय स्टेप माब्रै खालामो जोंथ' माने भिडिअखौ माने संनायबाबो माने ओरैनो देखायला देखायनानै माबायो नालाय ब्लग बानायो ओमफ्राय मालाबा मोजां देखायनाय आरोना आङो सम मोनबा एरबावबाय आंनि लोगोफोरा खनसे एरबावबाय ओमफ्राय बेखौहाय आङो आलु हरनोसै आरोना जाहाथे भाजा एवा बेखौ ओरैनो आलुजों एसे मा होनांगौ भाजा बायदि आरो बिदिनो बिदै जब जब खालामगोन बेदरा माने आलु होनायनि टाइम जाबाय लोगोफोर नै आलु गोरलै होनोसै लोगोफोर आयु केमेरा दं बे आंना आलु गोरलैखौ होनोसै लोगोफोर नै जाबाय खेबहामा बोरैबा नुयोहाय लायहोबा आलु होबाय आंनिया लोगोफोर आलु होनायाव सिबाय हाबानि ओंखाम लोगोफोर आलुखौ एसे माने थरम होनोसै लोगोफोर एसे एवफ्रामनानै एसे रुइबाना माने दा टमेट'खौ होनोसै आरो दा दै होसेयाव ना आलुखौ एसे फोमोनना लाग्रोनोसै नङाबा दा आलुखौहाय आलुनि होयैनि सिगांनो बे टमेट'खौ होयोबा एसे माबा जागोन नालाय बेखायनो बेखौ एसे आलुखौ एसे रबहोना लाग्रोनोसै लोगोफोर नै दा आङो टमेट' हरनोसै लोगोफोर माने टमेट' होनायनि टाइम जाबाय नालाय आलुआबो एसे नै रुइहांबाय ओमफ्राय लांबाय थादो आरोना लोगोफोर टमेट' होनोसै लोगोफोर कालारखौ बोरैबा नुदों नै आं बांद्राय हालदै होआखै बांद्राय कालार होनो बायो आं नै थेवबाबो माने गावनि एवफ्रामनायजोंनो मोजां कालार ओंखारबाय दा आङो टमेट' हरनोसै लोगोफोर टमेट' हरनोसै एरनोसै आरो टमेट'खौबो एसे रुइहोनानै माबानोसै आरो बेनि उनावसो दै होनोसै आङो गोबाव एवखाबाय आङो भिडिअ'आवसो दसेल' एवनाय नुबाय बेखौ एसे खोबना दोनथ'नोसै एसे रुइनायनि अरावबाथाय जा अरा नांगौनि बारा जोङोना बिदिनोसै आरो आङो दा बन गंनै लांनोसै लोगोफोर ओमफ्राय हरेवनि आसादिथार आलासिफ्रा जोंना बनाबो जानो नै गोरानथार दा दै होनोसै नालाय ओंखायनो एसे गिर माबानोसै आङो होथारनोसै आंना बिदिनोहाय लोगोफोर ओंखाम ओंख्रि संबा गिर खननानैसो होख्लायखायो आङो नायनोसै आङो लोगोफोर मादि जादों जाबाय माथो लोगोफोर नै एसे खामहांबायसो दा दै होनोसै लोगोफोर टमेट'खौ एसे माबाबावनो नै जाथ'वाखै टमेट' खनसे खोबावना दोननोसै आं माने एसे माबाबावथों टमेट'आ जानोसै लोगोफोर आलु चप ओमफ्राय सटपुटी जानोसै लोगोफोर जानायनिखौ दे टेस्ट खालामनायनि टेस्ट खालामनानै देखायदों आं
जा मोजां गोदौगासिनो दं आरो लोगोफोरनो बेखौ एसे रानथाब होबावनोसै ओमफ्राय बिनि उनावसो खांगोन आरो लोगोफोर दैखौनो एसे गोबांद्राय होलायदों आङो अर सायग्राफ्रानो अयनायद्रायखाहाय बिसिनि अर सायनाया गोजाङा गारा सोरबा खि दैज्लां हर अखा हाहां खि अर सायो आगष्टनि सेप्तेम्बरनि बोथोराव सोरबा अर सायो जुलाइनियाव लोगोफोरा जानाय ओङा दैखौ गोबां होफ्रांदों आं दैखौ गोबां होफ्रांदोंना ओमफ्राय बेखायनो माने टेस्टफ्रा एसे माबा जाबाय दे एरदोबाल बेहाय खेबा नोंखौहाय फाग्लि माने दा रानथाबजों नायो गोजां बोथोर ना औ लोगोफोर जानोसै फुलि जाबाय साबि दख'ना दोखो औ बार साखिना देखायनोसै मोनसे आं लोगोफोर साखिनायनोसै जानायाव देखायबाय थाला दे आं लोगोफोर आङो दा नैबे बेदरखौ रानबाय आरोना जों साथामनि थाखाय आलासिफोरनि थाखाय ओमफ्राय नैबेयो माबानि न'नि थाखाय आरोना लोगोफोर दा फुटबाय ओंखामफोरखौ आं बेयावनो फोजोबबाय दे भिडिअखौ लोगोफोर थेंक इउ सो माच आं भिडिअ जोबसिनि थाखाय लाभ इउ अल जानायखौ देखायबाय थाला माने जानायखौ नोंथांमोना नायनो बाखागोन नालाय आंनि खुगा गुवार सिनायखौ बेखायनो बाय बाय गुड नाइट लाभ इउ अल एन्ड जायफ्रा चेनेलाव गोदान मोनो साबसक्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम बिरदाव आं रोंमोना ओंख्रिया गोथाव जादों बेदरा गोथाव जादों जायाखै रोंमोन माथो गोथाव जादों आं बांद्राय मस्ला मस्लि होनो बायोहाय हारसाफोरनि बायदि ना हारसाफ्रासो नोगोद माबा मस्ला होयोथाय ओमफ्राय